बादायलायनायाव वुमेन्सफोरनिहा ओमफ्राय दायो फिलिंस माबायदि मोनखो गोसोफ्राव दिनैसिम आदानिसिमबो गोजोननाय बावहरबाय थाबाय बे खाबुखौ होनायनि थाखाय बे बालाजाल फोथारावहाय जे वुमेन्स फुटबल गेम जादों बेयावहाय इनभाइट खालामनायनि थाखाय आंखौ रोजा रोजा साबायखर बेयावहाय फैनाय गासै रायजो राजाफोरखौ आं साबायखर बावनो सानो जे बेबायदि फुटबल गेमखौहाय जे लैहोर लैहोर फैनानै बयबो नायफैदों प्रग्रामखौ जाफुंसारफैदों साबायखर थेंक इउ वेलकाम आदा दे होमबा आदा जाबाय आदा खालामना बे फटामना बेलेग एकेबारे गरम जाजोब्बाय एकेबारे आइ निड अनलि सिलभार Logonatu. मोनसे